बे इन्टार 6 शिड्युल प्रिमियार लिग बे जागासिनो दं बिटिसि एरियायावनो दा बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आं बुंनो नागिरनाया जाहैबाय जे प्रमद बर' बिथाङा बुंबाय थायो जे 17 बोसोराव मा मावदों फालाय जेबो मावाखै बे बाथ्राखौ बुङो बे फिसा पलिटिकेल बाथ्रा बेयो आरो लोगोसे आंखौबो सोंदों बे दाखालि जे नों 17 बोसोराव बिपिएफजों थानानै मा मावदों बे बाथ्राखौ बुंदों आं बिनि क्लियारिफिकेसनखौबो होखाबाय आं बिपिएफआव आं 12निफ्रायनो गारदों होननानै ओमफ्राय आंखौ हा दरलायसे माबा उद्धार खालामना होनो हादों नामा बेखौ सोंनायाव आं बिनिफ्राय रिप्लाय होबाय जे जों अबे हाखौ उद्धार खालामना होखो बेखौ बुंनो हानाय जाबाय ओमफ्राय दा आं प्रमद बर'नाव सोंनो लुबैदों जे दा ISPL जे जागोन जे क'क्राझारनि साइ साक सेन्टार साइ साक माने स्पेसियेल एरिया गेम सेन्टार कादरगुरियाव जागोन बे सेन्टाराव जे ISPL नि खेला जागोन दा बे साइ स्पेसियेल एरिया गेम सेन्टारखौ सोर लुआ सोर बानाया आं बिथांखौ सोंनो लुबैदों प्रमद बर'नाव जे बिथाङा जेबो लुवाखै जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो दा मावाखैब्ला बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टारखौ सोर बानाया सोर लुआ बिथाङा मिथिना मिथिया दा बिथाङा आं सोंनो लुबैदों दा बिथाङा बुंनो हानांगौ सोर लुआ दा बे आरो लोगोसे आं बेखौ रायजोनोबो मिथिनो लुबैदों दा दिनै बिथाङा जानला मोनला गावखौ बिराद गिदिर मावथि होननानै देखायनानै बिराद मावग्रा देखायनानै मालायखौ नेग्लेक्ट खालामनाय मालायखौ असनमान खालामनाय बे बाथ्राखौ बुंनाय नुनो मोनो दा बेखौ सोंनाय खारना जाहैबाय बे साक सेन्टार जे कादरगुरियाव जादों साइनि बे साइनि स्पेसियेल एरिया गेम सेन्टार बानायनायनि सिङाव आं रायजोनो मिथिनो लुबैदों बेयाव जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन मेइनलि बिनि रलखौ लादों आं दावराव दैखाम नार्जारिया 1998आवनो बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टारखौ आंनि नेतृत्वआव आंनि दैदेननायाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशना सेंसन खालामनानै लाना फैदों बेयाव खुनु राजनिथि हान्जानि बेयाव गोहोम गैया खुनु आफादनि बेयाव गोहोम गैया जोङो लानानै फैनानै बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टारखौ कादरगुरियाव गायसननाय जादों आरो बेखौ सेंसन खालामनायाव जोंहा आसामनि मानव गेदेर गपिनाथ बरदलैनि फिसाला रबिन बरदलै बे साइनि डाइरेक्टरमोन गुवाहाटि साइ नर्थ इस्टार्न रिजननि डाइरेक्टर आरो बिनि उनाव एसिस्टेन्ट डाइरेक्टर दंमोन सुभाष बसुमतारी दा बिथांमोननि ज' लोगो लानायाव बिथांमोननि मददाव जों बे प्रजेक्टखौ जों लाबोनो हादों आरो आं निजे आंबो दिल्लीयाव थांगोन आरोबाव डाइरेक्टर जेनेरेलखौ लोगो हमनानै बे स्किमनि गासैबो जिनिसखौ खालामनानै थिग खालामनानै फैदों दा बे हिसाबै बे स्किमनि जायनाखि सेंसन खालामनाय बिनि क्रेडिटआ जोंनि केडिएसिनि आरो मेइनलि बिनि रलखौ आं दिनै लादों दावराव दैखाम नार्जारिया लादों आं दिनै प्रमद बर'नाव बुंलुदों दिनै जोंखौसो जेबो मावा होननानै बुंदों जेबो मावाखै होनना बुंदों आंखौ बिसेस करि बुंदों बिथाङा मा मावा होनना बुंदों आं दिनै बिथांनो खोन्थाबाय बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टारनि प्रजेक्ट लाबोग्रायानो दावराव दैखाम नार्जारि आरो बेखौ जुदि बिथाङा जुदि माने मिथिनो लुबैदोंब्ला मिथियाखैब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि इसेबां मावथिफोर दङ बिथांनाव सों बिथाङा मिथिनाय ला आं बिथांखौ बुङो आरोल' नङा बेखौ बानायनायनि जानाखि माबा आर्किटेक्ट बे आर्किटेक्टआ जोंहा मानव गेदेर नबिन मण्डल वेस्ट बेंगल सातारिनि बिथाङा CPWCनि बियो माबामोन बे एडिसनेल डाइरेक्टर जेनेरेल बियो बे दिल्लीयाव थायोमोन दा जों बिथांखौनो दायथ' होनाय जादों बिनि गासैबो आर्किटेक्ट डिजाइन बिथाङानो बानायदों ओमफ्राय लोगोसे बिनि फाइनाल एस्टिमेट बेखौ बिथाङा बानायदों दा बे प्रजेक्टनि एमाउन्टआ गासै 9.3 crore दा बे 9.3 crore प्रजेक्टखौ बिथां नबिन मण्डलानो बानायना होनाय जादों आरो दा बेखौ मावफुंनो थाखाय जोङो मोनसे सुपारभिजन कमिटि दानानै लानाय जादों दा बेखौ मिथिनोब्ला नैबे लेखाखौ बिथाङा फरायदों नैबे सबिनेरजों 2003आव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशना दिहुननाय दा बेयावनो गासैबो जोङो माने बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टारा बोरै जाया जों बेखौ बेयावनो लिरनानै जादों आंनो बे रिपर्टखौ आंनो बानायनाय जादों दा गथिखे बिथाङा जोंखौ जेबो मावाखै मा मावा होननानै बुङो दावराव दैखाम नार्जारिया मा मावदों होनना बुङो बे बुंनायनि रिप्लाइखौ आं होनाय जाबाय बिथाङा सोंनानै ला सोर मावदों बेखौ आरो बिनि बादैबो
आं मोनसे रिपर्ट होनो लुबैदों रायजोनिसिम थानाय समाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसन थानाय जेसेबां गेलेगिरि दं जे फुटबलनि होन एथलेटिकनि होन टाइकान्ड'नि होन भलिबलनि होन ओमफ्राय शर्ट पुटनि होन बेसेबां मोजां मोजां प्लेयार दं रोंगौथि गोनां बे प्लेयारफोरखौ जोङो मोनसे पुलिसनि जेब्लानाखि माबा जायो अल आसाम रिक्रुटमेन्ट जायो बे पुलिसनि रिक्रुटमेन्टआव जों टटेल बेखौ आंनि इनिसिएटिभआवनो जों 26 जन प्लेयार जों सोनो हादों बे फैसा गरसेबो खरस नाङाखै जोंहा बे समाव आइजिबि आरएम सिं बेयाव दंमोन ओमफ्राय क'क्राझारनि एसपिआ जाहैबाय एलआर बिष्णय बिथाङा दंमोन ओमफ्राय बे 7FM कमेन्डेन्टनि जायनाखि माबा भुया कमेन्डेन्टआ बिथाङा बुङा 7FMनि कमेन्डेन्ट भुया बिथाङा दंमोन दा जोंनो बेयाव जायनाखि 7FMआव जायनाखि रिक्रुटमेन्ट जादों बेयाव जोंनो थांनानै जोंनि जायनाखि मावथिफोर केडिसिनि आंजों लोगोआव दंफायोमोन आदा खान्दाराम बसुमतारी दंमोन ओजों ओमफ्राय जोंहा मानिक बसुमतारी रेफारि बिथां दंमोन ओमफ्राय कृष्ण बसुमतारी दंमोन खासिबारिनि बिथांबो दंमोन ओमफ्राय जोंहाय रन्जित बसुमतारी गिलागुरिनि बिथांबो दंमोन दा अबयसे बिथाङा थैनानै थांबाय आरो बिनि बादै जोंहा मतिलाल बरगयारी बिथांमोना दंमोन दा बिथांमोनखौ लानानै जोङो जाया लोङा सानफा सानफा जों बेयाव रिक्रुटमेन्टआव थांनानै खाथिहैदों ओमफ्राय बिनिफ्रायनो जोङो 26 जन जोङो प्लेयारखौ जों बेयाव फुरा बिना फैसा गैयासे जों सोनो हादों दा बिनि गेजेराव मख'नो हायो जे माने जोंहा बक्सिंआव जोङो लाबोदों प्रतिभा कसारी जों बेखौ लाबोदों ओमफ्राय जोंहा जेउथि खाख्लारि जों बेखौ लाबोदों सोनो हादों ओमफ्राय बिनुमा अनिमा आर्सारियाव जों बेखौ सोनो हादों ओमफ्राय सुन्दुरि बरगयारी होननाय जों बेखौ माने एथलेटआव सोदों आरो भलिबलाव जोंहा माने बे अमरेन ब्रह्म जायखौ लेब्रा होनना बुङो बिराद नामखरा प्लेयार भलिबलाव दा बैसो गैयाब्लाबो जों बेखौ सोनो हादों ओमफ्राय करुणा ब्रह्म बिथांखौ सोनो हादों खासिबारि माइकेल बसुमतारी सोदों आरो प्रहलाद बसुमतारी क'क्राझारिनि गोथार बसुमतारी गेन्द्राबिलनि दा बिदिनो गोबां मानसि जों टटेल गासै 26 जन प्लेयार जों सोनो हादों